बायदि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आं दिनै बे सावगारियाव दुखुनि थाखाय फंनैसो जिउखौ लानानै आङो फंनैसो बुंनो इच्छा खालामदों। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै साबजानाय मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जे उननि भिडिअआ नोंथांनियाव गोख्रैयै नुजाहैयो। थौदो बिदिबा जोङो जागायजेननो। सासे मानसिया बुंदों दै गांदोंमोन थैनो बायदि, नाथाय दैया जोबोर गाज्रि। लोंब्लाबो थैगोन, नाथाय लोङाब्लाबो थैगोन गांनानै। नैबे मोननै बाथ्राया जिउ थाजासिम जोबनानै थाङा नोंथांनि जिबनाव आरो आंनि जिबनाव। ना उन्दुनाया आबुं जाखो, ना गोसोनि साननाया आबुं जाखो। नाथाय समा बुङो आरो नेनानै थाबावनाय मोनब्ला, आरो नेना थानाया बुङो एसे सम थाबावनाय मोनोब्ला। फुङावनो थाबैनो सिखारनानै माबा आरजिनो जिउआव ओंखारलाङो। गावनि मोजांनि थाखाय गावनि मोजां समखौ गारनानै। रोंगौथिया बयजोंबो नुजासारजायो आरो खाफाल गोनाङा बयखौबो बिथोन एबा आरजिनो हायो एबा मोननो हायो। बुंनांगौथ' गोबां दं बे जिउखौ, नाथाय सिरियै बिनि थाखाय दं जे जेखौ आंनि जिउआ होदों बेबायदिबो गोबांनियाव बेबायदि गैया। गुबुना बेबायदिखौबो मोननो हायाखै। जोबोर सोमोनांथाव बे समाबो सेंग्रा बैसो होनानै उन्दै सम लानानै थांबाय। धोन दौलतनि लुबैहोनानै सेंग्रानि बैसो लांसिगोन। फैफिनो सानफ्रोमबो बेलासे मेंनायखौ लानानै जिउआव न'आव। नाथाय दिनैसिम बुजिस'ना हायाखै जे थांना थानोसो मावो ना मावनोसो थांना थायो। मेंनायसो मोनसोबाय बे जिउनि होनाय बिबानफोरखौ, खामानिफोरखौ। मोजां जागौमोन आंनि मोननांगौखौ खनसेयैनो थालायनो गथायैनो आंनो होखानायमोनब्ला। रां थानायासो मुलुगाव बयजोंबो सिनायजायो, सिनाय होजायो। आरो रां गैयाब्ला न'नियाल'सो एबा न'खरनियाल'सो नोंखौ सिनायो। बे बाथ्राखौ नों गोसोआव लाखि। जेब्ला रां खामायनो सोलोंबाय अब्ला मिथिबाय गावनि इच्छाखौथ' बिमा बिफानि रांजोंसो सुफुंनो हायो, आबुं खालामनो हायो। गावनि रांजोंथ' मात्र गावनिखौल'सो जाफुंहोनो हायो। मिनिनो गोसो गैयाब्लाबो मिनिनांगौ जायो। सोरबा सोंब्ला बोरै दं होननानै मोजाङै दं बुंनांगौ जायो। गोसोआव माबा मोनसे, मोखाङाव माबा मोनसे। बे जिउआ बुहुमाव सावगारिसो एरखांबाय थादों लोगोफोर। बे बुहुमाव बयबो गाव गावनि सावगारि बेरखांहोयो। अरनि गोनांथि गैया बे मुलुगाव एबा बुहुमाव। बेयाव बयबो बियो बिजों बियो बिजों जोंखोमालायखोमाबाय थाखोमाखायो। बुहुमनि गोबां मानसिफ्रा बुहुमाव नायगिरो जिउखौ, नाथाय सिन्ता खालामनो हायाखै, बुजियाखै जे बे बुहुमाव जे जिउखौ लानानै जिउआव रंजानाय दंना गैया बेखौ साननो हायाखै। हामबायसै, गोजोन्थों।